खुलुमबाय जों दिनै 11 दिन रमै जोंनि खुमुलुंगो स्ट्रिं डेमनस्ट्रेशन खालाय दङ कन्टिनिउ चलै दङ जोंनि नाहारमुं दिप्रालेण्ड बे त्रिपुरा हास्टिव सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट एक्ट चालु तांथुं बे एनआरसी नो दाख्लै दाख्लैखे त्रिपुरा हास्टिव चालु उंथुं आमोनो जों नायो ओमफ्राय जों नुखा जे कयदिन सिगाङाव जोंनि एडिसिनि दाबुकनि बर्तमाननि गरम गोनां CEM राधाचरण देव बर्मा ते GMP नि आदं जितेन चौधरी ते नरेश जमातिया बरक प्रेस मिट खालायै जिनि आसुकमानो सेजावै कक सामानि रक जों नुजाखा दिनै प्रेस मिटनि बिसिं आं अमनो सानानै मुथुंगो जे IPFT नो नरक हिनो त्रिपुरालेण्ड सानो NRC तुबदि CAA बिल नो अपोज खालायै दामनि बागै खुमुलुंगो आसुकना नां नरक दिल्ली रक साङै खालायमानो अमहाय कक्सिल जामुनो दङ जों सानानै मुथुंगो थांनाय नभेम्बर 28 तारिखआव जों आगरतलानि सिमि त्रिपुरानि सिमि जों प्राय 450 থেকে 500 बरक थाङै दिल्लीयाव थाङै दिनै CAA नि बिरुद्धे जों अमहाय स्ट्रिं डेमनस्ट्रेशन एगो जों आरो स्लोगान लाइजाक नाम बरक जों बियाफान बिमानना आबुन बागोर अमहाय कक्सिल जामुनो जाखा कक दाक कक के अमबोसै जे जोंनि IPFT सं जों 2018 साल गभर्नमेन्टनि फाइमेन्ट याकुल जों स्राय स्रायके जोंनि दफानि बागै सामन्थाय दङ बरक JMP थुं बे अन्नान्य गोबां राजनीतिक बदल दङ जे एडिसिनाव पावार गोबां रिनानि बागै कक सामानि एडिसिनाव जों अलरेडि पावार रिनानि बागै जोंनि मेमोरेन्डाम सौहैजाक जोंनि दामिनाय सिगाङाव 2 तारिखआव जों गुवाहाटीयाव कमिटि बागै पार्लामेन्टनि स्टेन्डिं कमिटि फाइजाक जोंनि एडिसिनाव गोबां फान सिमिया जों जागा एडिसिनाव दाबो जेहेतु इलेक्टेड 28 जना मेम्बार दङ आजागा जों दाबो 50 जना खालायनाय आमर जातनाव जोंनि राज्य सरकार त्रिपुरा गभर्नमेन्टनि बिसिङै केबिनेट पास खायै आखै रखजाक जतन गोबां जोंनि एडिसिनाव दाबो फान बक्स गिंजांनाय आगि जोंनि एडिसिनाव दामनाय कुनु प्लानिं बोर्ड अफ फाइजागिया दा प्लानिं बोर्ड अफ जों एडिसि हाबां खालायनानै अमहाय एमेन्डमेन्ट रक्तुक जानाय आर्टिकल 125 एमेन्डमेन्ट नि बागै थुङै दङ दा एमेन्डमेन्ट नि बिसिङै जोंनि एडिसि भिलेज काउन्सिल बरक टेरिटरियेल TTA ADC दङनि दाबो त्रिपुरा टेरिटरियेल काउन्सिल होननाय फान रक गोबां मारि जानाय डक्टर टोटेल 43 43 डक्टर सुनो रिजार्भनाय एडिसिनाव ओमफ्राय अमहायकेनो जोंनि मुथुमानि बागै जे सामु आबो जोंनि IPFT नि बिसिङै खायजागै दङ ओमफ्राय जोंनि हानि जोंथ' आगि दाबो हानि मेटार ओमफ्राय जों हानि मेटार दाम खालायनो SDM नि माध्यमे SDM नि बिसिङै जों हारक हानि बेपार लेन्ड मेटार जों सल्भ खालायजागो बेया जोंनि एमेन्डमेन्ट गोदाननि बिसिङै 125 एमेन्डमेन्ट नि बिसिङै जों एडिसिनावबो पावार रिजार्भनाय जे लेन्ड एडिसि आमसे जे हा दंमानि जे जागा दंमानि आबो जतन एडिसि हाबांनो नायनाय आबो जे सरकारखौनो उंथुं ओमफ्राय दिनै फुड आर्बान डेभलपमेन्ट मिनिस्ट्रियेल आबरक जत्त एडिसिनि यागो याफाजानाय ओमफ्राय अमहायकेनो जोंनि दखान जों संनायनि बागै दिर आगुगै दङ त्रिपुरालेण्ड सानो थिगनो गावमाबो त्रिपुरालेण्ड मानानि फाइसिं दिर नो जों आगुगै दंमानो खालायो तेबो खालायो ओंखाय आदिनो जोंनो तेबो कक्सिल जागा जे नरक आसुकनो सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट एक्ट नो जाजागिया होनखाय एसेम्बलिआव केबिनेट पास खायतुबदि जोंनि 16 जना MLA दङ मानि सरकार सह बरक जतन सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट एक्ट नो अपोज खालायनाय नरक विधान सभायाव तुबुदि जों आबनो सापर्ट खालायनाय BJP निबो 10 जना त्रिपुरासा MLA दङ बरकबो सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट एक्ट नो जाजागिया IPFT संखौ जाजागिया दाबो ट्राइबेल वेलफेयार मिनिस्टार दङ रेभिनिउ मिनिस्टार दङ तुबदि बिल जों सापर्ट खालायनायनि आदिनो बरम गोनां जितेन चौधरी साका आं अमनो सोंनानै मुसुगबनो जे नों आसु बसर मन्त्रित्व साखा MP नों अमतो सायमाना नांगौ जे साफानो आइन
যত সাইমানে নিকো আইন অনেক কঠোর বাদগুলি সংবিধান ইয়াবা নों যে তিনি কক সাইতো সিটিজেনশিপ এমেন্ডমেন্ট एक्ट नो अपोज खालायो केरालाओ दाबो केराला सरकार सिटिजेनशिप एमेंडमेंट एक्ट नो आजागा चालू खायनानि रिलिया अबो हंखाय पुरापुरि दामहिनाय सिया देहिनाय ना ताताल साव देहिनाय बेलायखेनो वानामा सिंचाকক कारण भारतनि संविधान 7 शिड्यूल सोलाय सोलायखाय सिजाक दङ जे 7 शिड्यूल यूनियन लिस्ट संविधान दङ जे यूनियन लिस्ट स्टेट लिस्ट कनकारेंट लिस्ट यूनियन लिस्ट दामो दामो दङ के सोलाय सोलायखाय 17 नम्बर यूनियन लिस्ट नि भारतनि संविधान 7 शिड्यूल यूनियन लिस्ट सिटीजनशिप नि कक सिटीजनशिप नि कक सोलाय सोलायखाय आबो यूनियन से क्लाइमानाय अब स्टेट सं क्लाइमिया सिटीजनशिप नि बेपार सिटीजनशिप अलरेडी सिटीजनशिप एमेंडमेंट एक्ट पास खुंगै थांजाक प्रेसिडेंट सय रिजार्ट गवर्नमेंट नोटिफिकेशन का रिजार्ट आजागा नों स्टेट ताम क्लाइमानायबा बरक सावो नरक तुगु दिनै केराला गवर्नमेंट केराला बो मेजॉरिटी दङ केराला गवर्नमेंट बो नो बरक टोटली बात करिका केराला सिटीजनशिप एमेंडमेंट एक्ट चालू मुलिया যদি চালু না মুলিয়া দাও দিনই কম না কইতে পারে লাগে চালু মুলিয়া কেরালা दामनि बागै सुप्रीम कोर्ट केस खायना नांबाय केराला गवर्नमेंट दिनै एमएलए गोबां मा दङ नों अपोज खालायो नों बिल टु बि आबो उंलि माया आमप्लिहाय कारण नों यूनियन लिस्ट नि ककनो नों बाध्य आबो संविधान से सावो जों साया आबो नों यूनियन लिस्ट न नों स्टेट लिस्ट कोनो दिन चेंज खालायमानया जेमन जीएसटी सिगाङाव जीएसटी बिल दंखा नों जुदि त्रिपुरा गवर्नमेंट आपनो नरक सीपीएम सरकार त्रिपुरा हास्ते चालुगै दं नों जीएसटी बातिल खालायमानया कारण आमो यूनियन लिस्ट नि आन्दार आमो हायन कनकारेंट लिस्ट बो जुदि न स्टेट नि कायसा खुसियो पुलिस नि पेपर गोबां मेटार र जुदि यूनियन सं जुदि चेंज खायसिका एमेंडमेंट खालायखिका नों आजागा स्टेट संपूर्ण खालायना करे जे नों दिनै आजागा वेस्ट बेंगल को नरक नुगै मानना तृणमूल कांग्रेस आजागा क्षमता सालबाय गंनिनो जतन सोलाय एमएलए गोबां मा आजागा चिरि खंना नांगेबदे लामा फायो कारण नोंनि एमएलए संनो अजागा चालु खालायमांला खिनि आबो बन्द खायरिखाय बुटा बुटि खालायाखै बन्द खालायरिखाय चालु खालायमांला खम किन्तु जतनो सायमानो आइन जतनो सायमानो कारण यूनियन लिस्ट नों बाद दिबै कुनु खालायनानै बेखाय दिनै नों अजागा 2018 जरा 2018 नि मार्च जरा दरक अजागा आप्रुभ तो दरक नों दिनै खरब नैसे आईपीएफ नि एमएलए बाहि कैबिनेट पास दिने नों सायमाना नांबले नों खरकसा मंत्री इंगै थांजा खरकसा एमपी थांजा बेलायखेनो हामबाय त्रिपुरा खरां नाय तंनाय दाखुते बुकुक सोनो सिनि चैनल ताबो बनरक सब्सक्राइब खलाया खंखांखे दातिनो सब्सक्राइब खलायदि जब मोनसे सकां भिडियो नरक नुगना बागै अबनि बागै ता माखनै भिडियो नि तलाव नरक नुगो याग्रा फाइ सिं सब्सक्राइब नि सुइजा कसा खलाय अबनो क्लिक खलायदि क्लिक खलायमानि लगे लगे न कायसा बेल हाइ खलाय नुगजागानो नुगजाखा आ बेल क्लिक खलाय रे क्लिक खलाय रे रेखा के जों भिडियो अपलोड खलायमानि लगे लगे न नरक भिडियो नुगाना जतन से सेकां नुगाना अबनि बागै बेलाखेनो हामबाय नाय तंदि